लोगो मा जाखो जोंहा लामायाव बेरायहैनि र' होमबा आं बिजाबखौ दोनहैनि बाजै आं दसे लामायाव बेरायहैनि दे लोगोजों ओइ माबायाव थांनो ओंखारदों नोङो हा फरायबाय थानायखाय आं खामानि थिनलायाखैमोन लोगो फैनाय लोगो लोगो खारलांदो फैथ्र' नों न'आव माबेसिम थांगोनहाय लोगो थ' जा जितु दखानाव लागै थांना फैनि दे होमबा थ' इलाय माथो बिरिसो दे जोंनाबो दंखायो माथो सोमना नायनि र' माबायदि मोनो इखौबो सोबोनालै खाराब बाराबनो हरनाय लोगो सोरबा सेंग्रा थांगासिनो जोंहा जंखायैनिथ' माबायाव थाङो जोंबो थांफानि मालै सथ्र बाथ्रनो हगारनोबा हगार नङाबा होना होनोसै आं मालै दुस्थ'लै गथ' मानसियालाय बोरै जागोनलै आयु माबायदि सेंग्रामोनहाय माथो बुनो नागिरलाबायो लोगो थौ जा ओइयाव गेलेहैनि थौ लोगो जा गोर गेलेनिहाय दे सिनजाखानाय दं थाब गेलेहाय आंहाबो गेलेनांगौ हौनो लोगो सोरबा सेंग्रा फैगौ थ' जंखायैनि जोंहा बोरो बोजा उनथिं फै आदानावलाय गोसोथोनाय दंना गैया गैयाबालाय फन नाम्बारखौ होलांदो ना एफा गरमाव मालाय खामानि मावनानै फैनायाव नोंसोरा फन नाम्बार बिहरदों लामायाव सुथुर बुथुरनो नोंसोर नांगौ ना नाङा नोंसोर नांगौ हा दिनै बिराद इन्जय खालामबायहाय लोगो गाबोनबो गेलेहैगोन दे बिराद दै गांनाय मोनबायहाय नों इयाव ड्रयिं रुमाव जथ' आं दै लाना फैनि र' आयौ माबायाव थांदोंमोन नोंलाय इयाव हाखु दाखु फैनानै दै लोंफैदो दे लोगोदो ओरैनो लामायाव बेरायहैदोंमोन आलासि फैना दंफै न'आव साहाखौ लुना लाना फै ओइ लोगो ओइ मा खोनाथाराहाय बियो ओइ लोगो मा जाखो र' बाजैया साहा फुदुंनो होदो र' खामानि दंहाय फैथ' मा जालायखो मा खामानि दहायजों लामायाव जंखायनाय सेंग्राया नोंसिनाव दंफैयोहाय मा नंमारगौ थौलाय आइयो नंमारगौथ' मानो फैखो बिलाय फैलाय आब्बो माबायाव फावसा लांदों नोङो फैलाय बोरो सासेया बेखौबो लिंहर आंखौथ' नोंसोर सिनायाखै गोदो उन्दैयाव फैनायाव आंखौ बिराद डिस्टार्ब होदोंमोन ना नोंसोरो दाबो देरनायाव बिराद डिस्टार्ब होदो सिनायाखैथ' आरो सोरमोनबा कमलाबारि मामानि फिसाला आङो दाना नोंसोरो उन्दैयावबो दुस्थ'मोन दाबो एकदम बिरि सोबलायनाय जाबायलै नोंसोरखौथ' खोथाना होनांगोनलै आङो खोन्थाना होनाङा दे आदा नङाबा बाजैया जोंखौ बिराद बुगोन आरो जों दिनैनिफ्राय दुस्थ' खालामलिया नोंबो माबा मोनसे बुंना औ आदा खोन्थाना होनाङा दे बाजैनो नङाबा जोंखौ बुगोन दे जागोन दे खि जानो मोसौनि खि जानो गारगोन निमाहा होबाय दे नोंसोरखौ